सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 30 अक्ट'बरनि बिसानाव फारियै बाक्सानि गपालराम सियारिनि रुमिखौ हास्थायो आं, क'क्राझारनि सोरखुंगुर बर'नि नों रजेखौ, क'क्राझारनि आसिनाथ बसुमतारिनि नोजोरनि हांमा, क'क्राझारनि आनसाय गयारिनि दा सान नों आंखौ गाज्रि, क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारिनि नों फै, बाक्सानि सबिराम बर'नि गलाब बिबारनि गाब, क'क्राझारनि गेरेमसा बरगयारिनि अनजालि, क'क्राझारनि रानि ब्रह्मनि आंनि मेगननि फैसालियाव नों, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि मा बिमुं खन्थाइनि, क'क्राझारनि जयमा रानि ब्रह्मनि जिउनि बुब्लियाव आरो चिरांनि सम्बारू दैमारिनि सोर नों खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।